네, 너무나 방지네. 비자일 아들. 하나. 또 공부해. 나도 나오지 않고. 네. 잠깐만요. 그다 맞다 진짜 하다 봐. 지금 상내 간지. 그래. 다리고 많은 걸까? 다리고 ang nangni mojani sakaje ordinary. Nang dasi. Ora iya bai, tok no kau beri kai kana sini no sabai khane. Ana, dade usia bhi ba musko ni dulu tu. Ah, to teo to. Mazla le aye. Din khalar por hora ke je. Mate sa jabo ke no ma jam man ho le aye. Abo, mak kondumra. Nele pyo mama sandri judi dulu yang jelek. Jangan udah. Ba bem bem pyo khala pyo. Nuni khale abo. Mama ba sa ba pyo mer. Oh abo. Itu sengra sumau mabre hai habat ke suwe. Ekunu suwe nang sungle abo. Ba जोंनि गोदोनि खेराइ जानाय बाथ्रा बा हाबा जानाय बाथ्राफोरनि बाथ्राखौलाय माथो बुंबावगा गोसोफ्रावबो गैलांलालै जोंना गोदोना हाबा जानायनि बाथ्राया ओरैमोनलै फिसौ हिनजाव गोदानखौ बुरखायनाय मेथाइ खननानै हौवा गोदानखौ बायदिसिना बाथ्रा होननानै जंखायनाय बेफोरबादिसो दंमोनब्रा दा बेफोरखौ मालाय मेथाइ खननानैसो जंखायलायोमोन दा बेखौ बोरै आं खोन्थानांबावनायखौ दा बाथ्राजों खोन्थालायदो राबो अननानै खोन्थादो हाब मेथाइ खनलायनांगौब्लाथ' मोजां जाथारलै फिसौ आंना गाराङाबो जाथ्रा होनबायबालाय माथो बिदि खोनासंनांगौ जाबाय आरो जाना लानोसै दानिया बे बोराय देहाव खननांगौआ जागोन बियाबो नै ओरैमोन फिसौ हौवाखौ ओरैबायदि होननानै जंखायनानै खनोमोनलाय उखुमबे सिलिमाला सिलिमाला उखुमबे सानि सिलिमाला सिलिमाला ओइ हौवा मोजां
नोंनि हाबानि जौआलाय मेलेमा इंजर मुखानि गोमोथिं इंजर मुखानि गोमोथिं ओइ हौवा मोजां नोंनि हाबानि जौआलाय खैथिं नोंनि हाबानि जौआलाय खैथिं बिदि होननानै हौवा गोदानखौ जंखायोमोनलै फिसौ आग्ला हाबाया आरो हिनजाव गोदानखौ बिमा बिफाफ्रा बाहागिफ्रा बिदिनो जौयै बुरखाय हरनाय बादि मेथाइ खननानै बुरखायोमोन दा बेवहाय होननानै ओरैबायदि खनोमोन हारसा हौवानोलाय हराखै गंगार हौवानो नेपाल हौवानो हराखै रायजो जानोसो बर' फिसानो हरदों आयै हरदों दागाबसै आयै दागाबसै ओरैबादियै हिनजावखौ गोदानखौ बुरखाय हरोमोनलै फिसौ बिदिनोसै आरो मालाय जोंनि गोदोनि हाबा जानायनि बाथ्राया दा नों फिसौनो आरो मा खोन्थानोबावनो आङो जा एसे गोसोआव दं आं बुंनाय जाबाय आरो बेखौनो आरो माबा दं औ आरो मा दंलाय नामा फिसौ नांला आबौ आं बेखौनो सोंनो होननानै फैदोंमोन दा नोंथांनिफ्राय मिथिनो मोनबाय आं जोबोद गोजोनबाय थादो आबौ आं थांनोसै दे फिसौ दे मुलि फोरानथावथाव ओरै सानद्रि सोलोंबाय थानायावलै आङो अजा मानसि नालाय ब्रा खामानि गैयाबाथाय जागोन दे आबौ दे आबौ नाङालै फिसौना मा खामानि लाना फैदों फिसौ एसे खामानि दंमोन आंबो हेब्बाय थालै खेबसेयाव खांथाव सोलाबा होनसै आं आबौनाव एसे हाबलांनो होननानै हाबलांबाय आं दा अनारिया आंखौ मोजां मोननायनि हायना मुलि बिनो फैदोंमोनलै आबौ एसे अननानै हरदोब्रा आबौ हाब माबोरै जानोसै बिलाय अनारिखौ माथो हनै माल सिंगाराहासो बिहामजो लायनोसै बिदि होननासो खोनादों आङो अनदोलै आबौ ओंखारदोब्रा माबोरै आबौ हाबाब बिदि नङालै बियो आं हामथारलालै गोसोआ बोरैबा थाबायलै गोसोआ गुदुंसैलै आबौ एसे अनथारदोलै आबौ हाब गोब्राब बाथ्राखौ आंखौ मानो सोंलायलायखो जागोन दालै आं बेफोर खामानिया जागोनलै आबौ अनदोब्रा आबौ एसे हा माथो खालायबावनो नों ब्रा ब्रा बुंथारबावबालाय देनांफोर जासिगोन बे माब्लाबाफोर देनां फैनानै लांफैदो आरो मालाय नों गामियाव थांनानै सासेहाय मोजां सिख्ला नायनानै दोनहैखादो फै आबौ बेखौनो हायोबा नाजादोब्रा आच्छा दे आबौ समायबो गैला गोरानि हुकुम गामियाव दङबो जाया जागोन जागोन लाखियोलै देनां फैदोल' आं मैदेर मुनिखौ हरसिगोन दे हाब हामा लाबोबायासै मालाय बेखौलाय आबौ नांलायथारा फिसौ आंनो बिदिखौ मासि जारला दे थांदोलै आबौ दे आबौ हामबायलै हामबाय हाबाब बे अख्राफोरजोंलाय मा होनबावनोब्रा थांसै फिसौ थांसै आबौ नाजादो बेनो जायोबा जागोन July
जोंलाय बादारि जोंलाय बादारि जोंलाय बादारि जोंलाय बादारि दंफां दानो खर' जरानि अखानायै फुङावनो फैयो जोंलाय दंफां दानो मागैयानि अखानायै फुङावनो फैयो जोंलाय दंफां दानो मागैयानि जोंलाय बादारि जोंलाय बादारि जोंलाय बादारि जोंलाय बादारि दंफां दानो खर' जरानि 빌린탕. 한탕 जोंबो खर' जरानि 자, 비디오 안탕아 나도 지금. 당신 탕. 가을 내가 몰라 지금. 비디오 가본 거 몰라 지니 하나 보면 나봐. 람람네. 하ग्라 봉라 लोगो मोनदों हाग्रानि मानसि जाबाय जोङो खामानियानो हाग्रायावनोसै 근데 아들 그 또 하다 또. 아이고 삼골동 비마라요 아이고 대동 비마라요 아이고 삼골동 비마라요 아이고 간담의 대동 비마라요 बेसगी आवायो बादारी दिवा बेसगी आवायो बादारी दिवा जंगल बादारी जंगल बादारी जंगल बादारी जंगल बादारी दंफां गाने पसोजरानी जोंलाय बादारि जोंलाय बादारि 탭가. 나. 로크라. 아유. 아들래 나다. Aduh, hap nung lu keram bayi nalai bra. Kalang masih umi. Aduh, hap. Ada. 엄마. bati 좀 사그러 피니 봐야 돼. 3만 좀 고팔라. 만나 더 와도 몇 번. 3만 더 lu keram nang. 뭐 나올려는 이거 페이지야. 사그러 뭔가. 페이지 페이지. नोंखि मोनथिया आंखौ संफोरायजों जुलि होसिगोनखौ मिन्थिगौ नाथाय आंहाथ' जेबो राहा गैया आदा आं लाइजाम लिरनानै गारखादों थौ जों बे जायगानिफ्राय दानो नङाबा आफामोनहा नागिरनो हागौ नोंनि साननाया जाफुंसिगौ नाथाय थांनायनि आगोल आइ होलांनाय सानजाया आं नोंनो गानहोगोन
집회 रेल स्टेशननिफ्राय जों हुरायावनो थांनांगौ जाबाय। 상랑처럼 이 학교 자리에 있어라.
동사! 동사! 뭐 상급แบบไร 동사! 큰일 나야, 나마! 뭐나? 상급 작한 날에 라이게 그걸 내긴 점 가시고 살리야 타면 산나시고 야근 아파 방자 맞아. 응? 지망자 그놈 뭐 창작했지. आंहा गावनो बुंखादोंमोन बे गासिबो खोमसिनि फाव थांनाबा नागिरनो थिनहरदो नङाबा नोंनिबो आंनिबो गंथानाय थानाय नंलिया जोंनि अननायखौ नेवसिनाय खोमजों खारफालांगोन आंनि मान इज्जत गासिबो जाजोब्बाय 정사! 안 넣어봐. 난 말아서 띵라고 땀 내가 나오면 돼. 자, 그냥 하려고. लेंहरदोंमोन नामा? नों लेंहरदोंमोन? नोङो गरबजरानि बे मानसिं बिलाइनाव थांनानै नैबे लाइजामखौ दाहोनो होजागोन दे बे मैगोदान जागोननि गामियाव आरो हायोबा दा बेलासियावनो नोंजों लोगोसे लाबोफाथार गोनां बाथ्रा दंथारो आंहा बेजों गासैबो आं दे खोमदोन बावना जानानै नों अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो सानदों नायगोन आं मोनो 사람 자리? 가스 갚은 능은 저쪽 능력 타. 역시 정신 나게 나.
잠깐만 많이. 응? 술 마셔. 너 지금 지나고 먹으라고. 마마, 술 마셔. Jadi, sebenarnya ni ia ada jalan yang benar ni korban itu bukan. Ang berbela mahal. Naik gadam. Dekho ang raja ni kejarau pun dohut tergen. 하마니 바스라 농구시 마튼 고단하는 스바호와 좀 가라랑바이 아무도 큰아든 나는 농구부 남았대 뭐 가라는 또 하마 뭐라고 저 농구는 아주 다르잖아는 가운이 사시고 삼바이는 하야 마라고 자크빌레 아까 내 하바크 자살려 내 바디 말에 와전 가라랑나이 나도 오나 탈 베베 코사 칼람 담나네 베바지도 자는 하나 망라지야 하고 앙무이야스 카나베 자 이니까 원원 다히 가르다도 농구 그뭐 더좀 탓 이바라 바르블라데 구궁어서 라와도 비지지 않으면 하면 아우게오는 모장달리 하나이증 버려져 있던 이 뱅그라 뱅그라 스클라 비프리 오늘 비자 같은 그거 농부야 농구 달릴래 마스 이게 맞아 저 정신이 뭐 그래서 뭐하자란이라고 잡아비야 자 오늘 사진아마 보면 근데 산데 이제 하고 다 흘려
गाज्रि नंला बे हाबाखौ आं जाथारला आं थांनोबो हाया आं थांनो हाला दा बिदिबा बे माहाजोननि बे जबदानि फिसाया दा बे न'आव दं मानसियाथ' न'आवनो दङ माथो आं थांनोबा आं खिथायो दे ओइ ओजोंहाय सा लायदो लायदो मामोन आफा नै लाइजाम हरदों डक्टरा आंनो नांला आफा आं बेबायदि मालायजों खारफांफानाय हिनजावखौ आं हाबा लानो हानाय नङा जाबाय साबायखर बेनो थिग रावा खर'सा ओरैनो दैयाव थांबाय आरो मा आंनिया बेयाव मोनसे राव जागोन जोंहा गथ' जिउबो आरो माखासे दंबावो आदसा दिनैनि थाखाय होनब्ला सानफ्रोमबो थांलाय जात्राथ' आंबो दिनैनि थाखाय बेनो थांलायदिनि माथो थांदो दा मोनाबिलियाव ज'नो एसे नोंसोरो मावलाय एसे जुमायफोर लोंलाय दिनै बे हाबानि बिदिनो आरो माथो खालामबावलाय बेखौ लोंजोबथार दिनै मोनाव लोंगोन बेखौ भालो मन्द'बो रायज्लायथारनांगोनथ' दा मोनाबिलियाव ज' जाजाय फैजोबदोल' जागोन दे खोनासं रायजोफोर हुंखानि बेरलांनि बिबोनाय खोमदोना हुंखानि सासे हादोरगोरा जयसिं मेसनि फिसाजो अनारिखौ ओंखारनायनि दिनै फिसा बेनि थाखायनो दिनै बर'नि समाजा बे जाथायफोरखौ बिजिरनो थाखाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंफोरनानै होनाय जाबाय बेनो हादरगोरा जयसिं बिथांखौ जाथायफोरखौ बिजिरनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय अनारिया आंनि सासेल' फिसा खोमदा अखाफोर दानसेनि सिगां अनारिखौ दोनखारलांदोंमोन रायजोफोर बेनि फोरमानखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै
नैबे खोमदोना गानहोनानै दोनखारलांदोंमोन रायजोफोर आं दिनै नैबे भुमखा गामिनि सासे मानगोनां सनमान गोनां मानसि नाथाय खोमदोननि थाखाय दिनै आंहा बन्धक हासुजाबाय सनमान हानि जाबाय बेनिखायनो आं रायजोफोरनिफ्राय उचित बिसार मोननो थाखाय बे मेलखौ आं खुंहोदों दा नोंथांमोना आंनि बे लिंथुमनायाव बिसार खालामनानै जायनिखि जाया मोनसे फोजोबथियाव लाबोनांगौ आं दिनै नैबे सानदिया सानखौ रायजोफोरनि सिगाङाव गथायबाय नोंथांमोना जेरै बिसार खालामो आं बेखौनो गनायनानै लागोन हा खोमदोनालाय सोरथो जाखो सारदोंनाब्रा फंनैसो आं हैनोसै नामा बेखौलाय जायालै सानै हनै खामानिखौ माव बिसोरहायनोबो जायाखै नाय खालामनायखौ आंसो होआबानो थादो सारनांगौलाय बेखौ र' रायजोफोर होनायजों बाथ्रा जाया जों प्रथम बाथ्राफोरखौ नंगौना नङा बे खोथाखौ जोङो सोंनानै लाग्रोनांगोन खोमदोन नों बहाय फै बे सानदि आसाना नों अनारि होनाय नंगौना नङा अनारिखौ दोनखारनाय रावा नंगौ दिनै नों बाथ्राखौ बुंनांगोन नों खोथाखौ बुंनानै खोन्थायाब्ला जों बे समाजा बेखौ बोरै खुंनो खोथाखौ बुंनांगोन जाहाथे बोरै जादों खिन्थायाब्ला रायजोफ्रा बोरै मिथिनो जायखौ जानानै सिजाथारै मोजाङै बुंबा बुं बुङाबा दां गोदा गारो नोङो होनायजोंल' माबा खामानि जायो नामा बिसारखौ खोनासंग्रोब्रा रायजोफोर बिसारा दा जागोन बाथ्राफोरखौ जों सिगां खोनासंग्रो दिनै नोंथांमोना सोरनि दाया सोरनियाव गोग्लैदों बे बाथ्राखौ खोनासं खोमदोन दहायनो बुंनो थिनबाय आङो नोंखौ दाबोनो बुङा नोङो रायजोनो माबारै बाथ्राफोरखौ फोरमायना खोन्थादो अनारिखौ आं गनायनानै दोनथ'नानै सानदि आसाना आंनि बेनो आं सासे गोरिब अनारिया सासे गोरानि सासे बेखौबो आं अनारिनि गोसोखौ बुरखायनो आंहा गोहो गैयाब्ला माबोरै दोनखारनो हाखो आरो बे आसान सान्दिखौ माबोरै होनो हाखो खायदा सिखावनि खालि
boleh. Ang nenggo pun, onari ko ang terkarak, dia tuan basta. Apa sebab? Jadi singgaraya, beri itu mensuku, kemudian lama hak. Onari itu ang kami nawa. Onari ang ko, betul, betul kita. Di dia ang tanggapan belah, onari ko tinggi ni, yang lain itu mana? Nanti yang di tanggang, ang dai. दायखौ खालामनानै मानो सिरि थाखो दायनिगिरियानो बेनो जाबायबा नोंहा मालाय मानो सिरि सिरि बिसार खालामखो बेखौ होग्राङाबानो जाला बे जानो हाया बेवरायबो जानो हाया मानो होनब्ला जि खोमदोना अजानि निजिखौ रैखा खालामदों बे खोमदोना अरायबो दायनिगिरि जानो हाया बेखि समाजनि बिथार आंबो बुङो खोमदोननि जेबो दाय गैया Onari. आं नंगौखौनो बुंदों आफा आं लायदोंखौ मोजां मोननो हाया मानोना आं खोमदोनखौ गोसो मोदोम जिउ होनानै मोजां मोनो जायनि थाखाय आं खोमदोनखौ लानानै दाबसे गोजान जायगायाव जायखारलांनो सानदों बे सान्दि आसाना खोमदोननि Onari, neng दायनिगिरिया रबि neng मा बाथ्रा बुंखो आइ नों मा बाथ्रा बुंखो बियो आंखौ मोननो हास्थायनानै खोमदोननि सायाव आफाखौ इनाय हाबा होदोंमोन खोमदोना निखावरि बियो बिमानि न'आव थायो अब्लाबो आं खोमदोनखौ मोजां मोनो आफा Onari neng dose joso nengni bे बिसारखौ दिनै रायजोनो खालामो आं खोमदोननि आखायाव नोंखौ हगारनो हानाय नङा बे दाया जेराव बिनि होनदों होमब्ला बे दायनि थाखाय जा अजाया थांदोंमोन होमबा बे अजायानो एसे बुंथों नंगौना नङा बिलाय रायजोफोर दिनैनि रबि आरो खोमदोननि सायाव जा जाथायखौ लानानै बेवहाय बिसार खुंदों बेवहाय फंनैसो बाथ्रा आं बुंनाय जानोसै आंनि बादिब्ला खोमदोना दायनिगिरि जाथावा रबियासो दायनिगिरि जानांगौ मानो होनोब्ला नै खालि रबिया आंनियाव अनारिया गावखौ मोजां मोननायनि दाउला मासे
आरो जौ बथलसे लानानै आंनाव हायना मुलि बिनो थाङो दा बिदि हिसाबै आंनि बादिब्ला खोमदोना एसेबो दाय गैया दायनिगिरिया रबियानो जानांगौ होननानै आं सानो दा रायजोफ्रा माबेखौ थिग होननानै सानो बे नोंथांमोननि बाथ्रासै आंनि बुंनांगौआ बेनो बैयाव गसंबाय आदसा रबि बुंनायसां नों अनारिखौ बुरखायनानै हायना मुलि लायनाय रावाखि नंगौ अनारिखौ गोसो थोनाय रावा नंगौना नङा बेखौ गासिबो रायजो सिगाङाव बुंफोरनानै खिन्थानांगोन नोङो बाथ्राफोरखौ मोजाङै बुंबा बुं अब्ला जागागोनलै रायजोनि सिगाङाव मोजाङै बुङोब्ला जय सिंगराया बे समाजनि गेजेराव मा होननाय जाबाय ओंखायनो दिनै बे समाजाव नोंहा साजा मोनगोन महेश हरदे नोंसोर सानैजों आखायाव खानानै बे बेजों फंबा मानजा होनांगौ जादों दायखौ रबि पियादाया दिनै साजा मोनगोन जोंनि बर' समाजनि बिसाराव जोङो बिजिरनानै मोनबाय आदा खाखमायोब्ला रबि पियादाया दायि बिनि थाखायनो दिनै रबि पियादाखौ जोंनि समाजा बिसार खालामनानै साजा होनांगौ लोगोआव दन्दबो होनांगोन बिनि अनगायै रायजोफोर जों दिनैनि बिसाराव बिसार खुंनाय जे राय होगोन बहाय आङो बुंथिनाय जायो जे जोंहा हादरगोरा जयसिं मेथा अनारिनि जिउ सोलेरनि थाखाय गावनि अनजालु फिसा अनारिखौ जाय मानसिया दसि होननानै बिथां जयसिंआ समाजनि सिगाङाव दिनै अपमान खालामदों बे खोमदोननो दिनै बिथाङा अनारिखौ गथायनानै बेनोसै जोंनि बर' समाजनि दिनैनि बिसारा रायजोफ्रा मा बुङो लांनानै बैयाव फंबा हाबा मानसिया मुलि हैनांगौ जाबाय आं मा होनो समाजानो बे बिसार खालामना होबाय आरो दिनैनिफ्राय नोंहा आंनि न'आव खुनु फियादारि नोंथाङा साख्रिनिफ्राय होखारनांसिगोन लानानै थांदो बेखौ
समाज बिसार जाबाय समाज बिसारखौ आं दिनै गनायनानै लाबाय खामदों नों दिनैनिफ्राय आंनिनो फिसा जाबाय नों ओजों फै आंखौ निमाहा होदो खामदों आं नोंखौ समाजनि गेजेराव समाजनि गेजेराव जाय समाज बे थाखाय निमाहा होदो अनारिखौ आं दिनै आखायाव गथा होबाय दिनै समाजनि गेजेराव आं जिउनि खालामना होबाय नोंसोर जेरै मोनैनो जायोब्ला आरो आं नोंखौ खालामनायखौ गाबो बुंबाय नैबेखौ गाबोन नोङो नोंहाय बेरलानि न'आव अनारिखौ हाथासुनि खुंखांनायनि गानो नाय गैयै मानसिखौसो अननाय भाबै बिसार खालामनाय जाबाय बिनि थाखायनो एसेबो गाज्रि दामोनसै मा खालामनो बै जखन नोंनो गथायना होबायबा हाथासुनिखौ एसे थाब खालामनानै लादो मिटिंआ जोब्बाय रायजोफोर जों दावस्रांलायना दिनै जोबनाय जाबाय आइफोर आफाफोर दिनै सोमदोन गथि आरो अनारि गथिजों जुलि जानायनि लाहार फाहार खालामदों दा बेनिनो नोंथांनि सिगाङाव दावसा जरा जो आरो जोला हासारनो थाखाय आखायाव लाबाय दा बेखौनो नोंथांमोननो होनानै बिथांमोननि जुलिखौ जाहाथे राम रामै खालामनानै होयो बेनि थाखायनो नोंथांमोनाव गाबख'नाय जाबाय दे दहाय
lại. 음.